लोगोफोर साम' ओंख्रि संदो र'। बे भिडिअ'आ मोखां दुलुनजानाय समनिमोन आरोना एसे गोबाव जाबाय, गोबावजों हगारनाय जाबाय आरोना बे भिडिअ'खौ। माने आङो मोखां दुलुननायखाय नै असाइस नुगोन होननानै हगारनाय गोथाव जागोनना जायाखैमोन जायाथाय आरोना। जायखिया ओरैनो दा संबाय आरोना हगारसाबनानै दोनसाबनोसै। जोगोनारजों माबा साम'। न'आव रावबो गैला थांनाय माने आंहासो दिनै माबा ओंख्रि 2021नि संग्रा जानांबाय मार्च आरोना। दाननिमोन आरोना बेयो भिडिअ'आ। नै बेबायदि जाबाय माने दासो एसे गेजेर नांदो र', मोनथ'आखै आरोना। दिनै ओंख्रि संनायनि जाहोना जादों माने ओरै आगैयाबो स्कुलाव थांदों, ओमफ्रायो आरो आगै सासेहा माबायाव थांदों, दुन्दिया फुहैदों आरोना इयो। बेलेगनाव दुन्दिया फुदों माने, ओमफ्रायो लोगोफोरजों फुहैदों दुन्दियाखौ। ओमफ्रायो आंहा दा बेखौ साम'खौ संनांबाय आरोना। ओमफ्राय आइया थांदों माने माबायाव मिटिं दङ माने कुमारखाथायाव, बेयाव मिटिङाव थांदों आरोना। थांलामोन ओमफ्राय लोगोफ्रा एकदमबारे लेंबाय थानायखाय गारियाबो फैखाबाय नालाय, गारि फैखानायखाय ओमफ्रायो हाखु दाखु ओंखारब्रबना थांबाय आरोना। ओमफ्राय आंहासो माबाखौ ओंख्रिखौ नायनांबाय आरो, मोनस्लाबाखैमोन नालाय ओंख्रिया। दा ओंखायनो नायथ'नांबाय आरोना। नङाबाथ' ओंख्रिखौ नायग्रा रावबो गैलामोन नालाय। मिथियाबो एसे गोनांथारानो माने, नङाबाथ' थांनाय नंलामोन। नङाबा आइयानो संगौमोन आरोना साम' ओंख्रिजों जोगोनार। दा एसे जानो माबायदि जागोन आं संनाया नायनांसिगोन, मोनगोन ना मोना। गोथावसो जागोन ना जायाथाय। साम' ओंख्रि संफेरनो मोनाखैमोन आरोना, ओमफ्राय दिनै संनाय बायदियानो जाहैसिगोन। आइया माखासे एवफ्राम लांखाबाय, ओमफ्रायो दा ओमफ्राय आं एवगासिनो आरोना, संगासिनो। फार्स्टआवथ' एवफ्रामबाय, साम'खौ फार्स्टआव एवफ्रामग्रोयो आरोना, एसे मोनफ्राम होखायो। ओमफ्राय बिनि उनावहाय जोगोनारखौ संलायबाय एक्सट्रा। जोगोनारखौ संनानै ओमफ्रायो बिदिनो दै होबाय। दै होना एसे रुइनोसै टाइमाव बेयाव माने सागं साबाय आरोना। सागंबो साखांबाय। ओमफ्राय उखुन्दै लुन नालाय एसे गरम आरोना। एसे गरम मोनदों। गेसाबो माने जोबना दं आरोना एकदमबारे नै गेसा। बेबायदि आरोना, बेबायदि जाना दङ। जोंहानि संग्रा न'आ माने स्टेन्डार्ड नङा आरोना, गोरिब थाखोनि नालाय। दासो एसे चेन्ज जालांगासिनोमोन। माने चेन्ज जालांगासिनो आरोना, सिगांथ' आरो बिनिफ्राय गैसिनथारामोन आरो दा ओमफ्राय एसे बेबायदि लेभेलाव सफैबाय आरोना। उनावहाय ओमफ्राय माबायदि लेभेलाव सहैगोन बेखौ मिथिला आरो। मिडिल लेभेलाव ना राइस लेभेलाव सहैगोन बेखौ मिथिला आरोना। दाथ' फुर लेभेलाव दंथ'यो माने। नाजानोसै एसे, माबायाथ' सोलायबाय थायो नालाय। नाजानाय थायोब्ला सबबो सोलायो आरोना। सोरबा स्टुडेन्टनि बेलायावबो माने एल पि आव रोङाबा बियो माने एम इ आव रोंहैयो, एम इ आव रोंथारि मानसिया आरो सोरबा हाइ स्कुलाव रोंहैयो, बेबायदि जायो आरोना। दा गोरिब आरो माहाजोननि बेलायावबो माने सोरबा एकदमबारे फार्स्ट टाइमाव गोरिबथारबा इयो आरो उनावहाय एसे धोनि जाहैयो आरोना बेबायदि। माने मिडेल गेजेर थाखोनि धोनि जाहैयो, आरो सोरबा बायदिया डाउनावबो थांफिनो माने जानो गैयैबो जाहैफिनो आरो सोरबा बायदिया एकदमबारे गैथारि, माने जानो गैथारि मानसियाबो माने एकदमबारे धोनिसिनथारबो जाहैयो आरोना बेबायदि। फरायनायनि बेलायावबो बेबायदिनो सोरबा रोंथारि मानसिया, जेनेबा एल पि आव रोंथारि मानसिया एकदमबारे कलेज लेभेलफोराव एसे गोरों गोरासिन जाहैयो आरोना बेबायदि माने। सोलाय सोल' आरो सबबो सोलाय सोल'। दा जोंहानि न'आबो दा नै एकदमबारे एसे गाज्रि अबस्थायाव दं आरोना। बेबायदि अबस्थायाव दङ आरो। दा नै गोदौबाय माने ओंख्रिया। अगदाबावबो एसे गुफुंजोबना दं आरोना।
दोनथ'नोसैलै गरमथार माने भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना एसे जानला मोनला न'खौबाबो खिन्थानाय जाबाय आरोना भिडिअनि गेजेरजों